हेलो रायजो राजा नोंथांमोन आं दायो माने गेम बुंबायसो आरो खेबसे लोगो मोनबावबाय हेलो हाय थ' नायनोसै मा दं बेयाव नै वाव माथो डेन्जार बरिया माथो ओमफ्राय नोंलाय बेयाव मा मावो बेयाव ना जिरायनायसो खामानि नंगौ ना ओमफ्राय नोंना खबर सबर माबोरै नंगौ खबर माबोरै खबर नों मेनेजार नामा जिरायग्रासो हा जिरायग्रा नंगौ ना नङालै मेनेजार दङ माथो सोलोंनाय जिखुनु बै जासुलायानो बुंदों नोंखौ जासुलाया दा बै जासुलाया नोंखौ नागिरदो ओमफ्राय बानायगोन बुं ओइ दुगैनाया मिथां दुगैनाया आं फैनांगोन ना दुगैगोन नामा नोङो हा दुगैगोन नामा दा दुगैथ'वा नै दा बै हाबानिफ्राय दासो फैदों ना बहा हाबा ओइ पुलप्रकआलाय पुलप्रक नोंखौ लिंहराखै आं थाङाखै आं मिथियानो ए नंगौ ना वा मासे समायना जायगा मासे समायना जायगा रायजो राजा नोंथांमोन बे रिजर्टआव नोंथांमोना बेरायनो फैनांगौ जोबोद मोजां दायो दैज्लां जाबाय गरम जाबाय नोंथांमोना दुगैनो हागोन नै दुगैग्रा दङ आरो गथ'फोरनि गेलेग्राबो दङ इलाय नै गथ'फोर उन्दै उन्दै गेलेग्राफोरनि नै नै वाव बरिया नै गथ'फोर गेलेदों नै वाव रायजो राजा नोंथांमोन आं दायो गवायाव फैदों गवा बै फरेननिफ्रा बै खान्दा गानग्राफोरा बेयावनो थायो बेयावनो उन्दुयो नै वा वाव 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 आराम ना गेलेनो आराम फारला कैसे हम लोग गाड़ी और गाड़ी नहीं है वाव बढ़िया फारला कैसे ए बहुत अच्छा लग रहा है दादा हम लोग नेपाली नहीं हम लोग नेपाली है ओ हाँ हम लोग नेपाली हम ही नेपाली ओ नेपाली हां दे हबो दे हम तो जाने र मई फाले जाम नै दुगैग्रा बिराद बरिया दुगैग्रा नै बरिया जायगा I'm here for the Sea Caminos. Supposed to be getting out. What's your name? Jason Duval. I've been here before. Tomorrow. দাদা এইটো কিমান দহা কিমান দহা কিমান ফুট আছে 3 ফুট না 3 ফুট আছে হা 3 ফুট অ 3 ফুট वाव 10 ফুট নে কতवा নে आङो दायो दुगैथ'वा दैलाङाव गरम बन्दआव दुगैफैगोन नै दायो नै बेयावनो फैदों नै माब्लानिफ्राय अपेनिं खालामनाय बेखौ बे गोदानसोमोन ना थांनाय माबा आगस्टनि
17 तारिख ओमफ्राय 17 तारिखआव नुवासैमोन माथो आगस्ट'बालाय हा आगस्ट'बालाय नुवासै माथो थांनाय आगस्ट' बेनोथ'लाय नुवासै माथो मानसि आगस्ट'आव नुवासै ना बेखौ माबाखौ बिदिनो बेखौ डाइरेक्ट अपेन खालामाखै आरो ए अ नंगौ दा नंगौ गवायाव बै हिनजावफोर खान्दा बेयाव उन्दुयो नारा गवायाव हिनजावफोरा खान्दा गानग्राफोरा बेयाव उन्दुयो ससमा गाननानै वाव नै बरिया लागाव बिराद मोजां समायना जुदि नोंथांमोना बे रेजर्टआव नोंथांमोना बेरायनो फैनांगौ आरो दुगैफैनांगौ नै जोबोद मोजां जायगाया नै जोबोद मोजां नै एग'लेन्ड बायदि एग'लेन्ड बरिया वाव दुगैनो हागोन दे नोंथाङा मा हांदों माथो बे गवा जायगाया ओमफ्राय मा थांगोन हा दुगैनो हायदों आं अ मानिफ्राय फैदों नोङो आसाम नामा आङो नागालेण्ड वाव नागालेण्डनिफ्राय फैदों नै बिथाङा नागालेण्डनिफ्राय फैदों नै बे दैखौ लोंजायालै बे दैखौ लोंजाया माने माखौ जों जानोसै बे मा बुस्थु मेंग' ओमफ्राय बर'आव मा बुङो बेखौ थाइजौ नै जाना नायनोसै सोर बनायनाय बेखौ आं बनायनाय वाव नों नायनोसै नों बनायनायखौ जाना नायनोसै नायदे बिथां बे बनायनायनो जोंना थारा बनायनायनो माबायदि बरिया सबबार ना बाखि खबर elot नोंखौ खिंख्रिखौसो लाना खानाय खोनादोंमोन आं सोरखौ खिंख्रि सोर बेलाय उदां बुलिया नोंना लोगोआ खासेया लाना खाराखैलै माथो होनबालाय ओरैनोसो शुटिंसो जानाय शुटिंसो जानायब्रा वाव आइफन लाबाय माथो हा आंना बरिया बिथाङा फंबाया बनायनायनो बेखौ मा बुस्थु बियो आं बनायाखै दा बनायदोब्रा नोंखौसो मा बुस्थु होनदों आङो नंगौ मेंग' थाइजौ नै बिथाङा मालिकआ बिजनेस माहाजोनलै मालिकआनो वा माबा हिसाब खालामदोंनो Itak noleh, lirdeng sang. थगायदों ना माथो नोंसोरनो माथो मालिकआ देरगासलाय बुंदों नोंखौ Lepok kena jangan itu lah. Sang jangan. अह' नंगौना सार ओमफ्राय मालिकआ नोंनो माथो Noleh. रायजोबो दायो जोङो बेनिफ्राय ओंखारलांसै दायो जों ओंखारलांसै ने ओंखारबाय बेयाव सिङाव मा होदों बा बेलाय बालिना हा बेलाय सिमेन्ट बेथ' आरो अन्थाइ बायदि माथो हा सिङाव खर'खौ होनानै बस्था होनानै लिरबाय आं